Belanya hambai sini media no. Jenis जों ताबो जों दङै दंलाय मानके रामनगर गासबानि बिसिङाव no kaisa ko khurgibra school जोङो जागोन सिनि आं 1 नम्बर वार्ड नि जतन को थंबाय दंलाय जावता बाहाय सामन नंमरखा बाहाय के मालाय दंहा सामन नंमन के त जोंनो सरकारनि हयतो किसे मिसा सामन नंमन त रुइन दङ ताइसिनि एमएलए एमडीसी बरक बाहायना जोंनो हेल्प खालायबाय दङ माइरम दक एको डायलग मियारक बाहायन तने कलें फाइजा के ताय अरो जोंनो सिनि दिब्रा हामक्राय सोसाइटी हने बरक बाहायनो दिब्रा सा हामक्राय बरक टिफिन रक जोंनो एको तै रक बायरे फायो अरो नंनानि बागै के अरो ब्लक नि हयते बसनो बिसिसेन मोटामुटी जोंनो दुकान रक बरक न फनगै सारoi खारै तनो जों सानान बागै हिंगे त ताक्सु जरतै माने कस्तनि बिसिङाव कस्त फानो सानान हिंगे जों माजों दंलाय जावो आबनो बेलायनो हामबाय नामो जोङो ताबो बाहायनो जोंनो हायनहै को हाबा पाइजा सिनि सारजों फाय हायनि जोंनो माइरम दै फायौका बेलायनो हामबाय आं जत जोंनो अरो आसे माने सिनि बिरमानावनो खनाय जत फायै जोंनो नाय फायनाय दैदुल फायनाय जामुन मनो फायनाय रावनो सां बेलाय बेलायके हामबाय नामो जों Omo boy school mo? Omo third go bras. Bus number what mo? 1 number what? Omo Srilam ni andro klay na. Srilam blok ni andaro. Bus poribar tong naro? Oro sing oro simina purai 160 poribar hai. Asa kebang na? Asa kebang. Nin mung sagat. O kaisa jago sa gini bagai jeng te kaisa ongrabari center ke maton kha. Acha acha acha. Nin mung sagat ani mung ke samle japur ma. Sinema to Ramnagar Panchayat ke 5 number ward Takilpara उनके तीने गैस साकर बोतल ताऊ सिरी सात किरी सोन बोतल तीने सुनो मारो बरा 150 केजी कलांग थाका कलांग माने बिसिं तै केब्रक मनिसा सिगां केब्रक को कलांग खा उलावा आफरो गर 24 तारिख रविवार आफरो सुतामा दल एनजिओ दल हनि बरक फाइ सुनो को सबाय कलांग थाका एयरपोर्ट के मियर एडिसी गवर्नमेंट फाइ बरो सुनो सबाय कलांग थाका बरक माइरो फाइका दाल फाइका आलो तालो के तीने सिनी सा किरी सुंदल सागर बदल बरक फाइ सुनो तीने र माइरो 150 केजी सुनो या हर फाइका बाहाय मा दंगा म हके सुबम मरो माइके चहो त काहु तंथका कारण छिलो पागली पर त दुर्गम एरिया ते प्लस तो बाय थबैगा के बाक्सा त नगर त कले ति र आबो थबैगा त मारो माइका बेग सिया को थबैगा या बाहेर त बसरो फैमिली काना ओ जगह तंग फले सिलोंगा 83 फैमिली गंका और जेताव शिविर तनाय गंका 220 जन था सोबानाय रंग त हामबाय जा फ्रम सोबानाय रंग त थाय बनो त फाइ फले हामै मारो कारण त हमने कारण से आसे कसो चलै तमर बिचे गय बर सुना के फाइ बनो फाइ फले हामै निन मो आमे के बिसन रो बॉय स्कूल मो नो के पागलबरी देव स्कूल त म सिंग लेमस्टल स्कूल नि जाको माने जीबी स्कूल सिंग लेमथर जेबी स्कूल ओ जगह नरमा तंखा बस फैमिली रकना त बर सिंगर त मोटामोटी जों 7 परिवार फाइजाक दङ केबरक सुबामानि बिसिं तै तिनि साब सुबा फाइफिका सुबामा त उसखां तिनि नि सांग तिनि त सिनि बिसरां मन सिनि किरि देबरमा माने ब फाइनेक्स न गो किसा तामंग न मं हनैनाय किसा फजाय को जों गो यागन तै दंख थुनुगै नि गसाव तारमे जों केबना हामिया हुनु साया केबना साया जों जे तंमानि बिसिङो जोंनो जे सुबानाय र बरब हामबाय न बाकी मा जों ताबो जे सामनि ताइ तंलाखा नंमा नों तका थगै बसाखा हागेन मा तंखा तक अरन थुलाय तंखनान अरन तंख जों दिन दरिया 7 दिन क्लाय तंखबले तसिलक फाजा नाय तसिलक तिन को तिनिन फाइथांगो निन मुं सागरि मन्थु देबरमा हमरा छोटामा 3 नम्बर वार्ड जेनम 50 परिवार जेफ्रो कथर कलायो आप्रन थेका तंखलायन दा आबनि 10 दिन थेका फाके जगते कत क्लाय पाइना वाटे क्लाय थुना नक करि थाङि जोंगर फाके तिनि साब बदल फाइने सोबा फाके नां तिनि तो कोन बदल तो फाया को अंका मिया काइसा फाके मिया काइसा वर्तमान तिन ताब फाइने ताव फाके ताव सिनि कर्मचारी बदल नै ताव कक साना क्लाय बेलाखेन मा हन बांका कथां काइतन पुराना हामबाय ता काइसा मनि परबते आं कथां काइतन आसे बनावनि आनि सिनि सार किरिनबो आं हामि मारो ते बिन लगी तने आनी जतो कर्मचारी बदल आनी यारनथों बा आनी ताखु रंथों आं बन बेबन हामबाय मारो तामकले बरं सुंनो तिनि खायरमान बिसिङै बरं सामानि बारा बरं सामानि बारा साबान्ता बरं सामानोसे जोंनो बरं बागै चापो बुसुक जते माया आबो ईश्वर काइसा बंनो अबदान दते माने तेबो बंनो अमाके अमाय साम खायमान तै खेले तेबो बंनो जरारथों कायतो बंते आशीर्वाद थाइथों बं सागते जों अमाके जे मानमोन जों बेबा खाथुं खाजा नों बेबा खाथुं खाजा बाखिना जतो मोनगे
hambai ado kok nang 뭐 포도보다 못하고